खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो गोबां खोथा सावरायगोन। तामिल हौवाजों पप जानाय सासे बर' हिन्जाव हाबा जाखानाय बे तामिलनाडुना मायाव जादों बेखौ मिथिया, जायखिया फेसबुकाव भिडिअ गोसारगासिनो दङ। दा बेनि सायाव जों सावरायगोन आरो लोगोसे जों सावरायगोन बर' इउटुबारा बर'नियाव रां बिनाय ट्रेक्टर बायनो थाखाय रां बिदों, बेनि सायाव जों सावरायगोन। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन मैया बेलासिनि 6:30 रिंगासो समाव सासे आइजोखौ बिटिआर ओनसोलनि बाक्सा आरो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बैग्रिगुरि जाय गामियाव माने आइजोआ 65 बोसोर बैसोमोन बैसोगोरा, बे आइजोखौ गावथारदों। सोर गावथारखो माखो बेखौ जेबो गुमुर गैया, नाथाय बेनि सायाव थाबैनो एक्सन लानांगौ होननानै रायजो राजाफ्रा दाबि खालामदों, लोगोसे दैदेनगिरिफ्रा दाबि खालामदों। नाथाय सोर मानि थाखाय खालामखो बेखौ दासिमाव जेबो गुमुर गैया। गोबां दुखुनांथाव जाथाय जागासिनो दङ जोंनि बे बिटिआर ओनसोलाव, गोबां दुखुनांथाव जाथाय। अब्ला दा बे थांबाय, अब्ला जों मोनसे खोथा सावरायनि। बे खोथायानो जाहैबाय तामिलनाडुना मायाव जादों बेखौ मिथिया दै, भिडिअफोरा गोसारगासिनो दङ। आं भिडिअखौ देखायनानै नङा, माखासे पार्सनेल रिजननि थाखाय देखायनानै नङा। पार्सनेल माने मा, बेखौ आं देखायबाथाय माने चेनेला एसे डिलिट जानो हागौ, इफेक्टिभ जानो हागौ, कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकबो नांनो हागौ आरो ना। दा बेनिखायनो आं बिदि बुलाबायनाय भिडिअखौ आं देखायनो हाया। माने सासे आइजो जायबा बबे जायगायाव थायो मिथिया दै, तामिलनाडुआवनो जागोन खोमा, मानोना तामिल हौवा होनदों। तामिल सेंग्राजों हमजादोंमोन जाहैबाय पप जानानै। ओमफ्राय बेहायनो माने हमजानानै रायजो माने आलासि सोरबा हिन्जावफोरा बुदों आरो हौवाया बुदों, ओरैबायदि बुदों मोजाङैनो बुदों। नाथाय बेखौ भिडिअ बानायनानै हगारदों आरो। ओमफ्राय बे भिडिअ गोबां गोसारगासिनो दं फेसबुकनि गेजेराव। आरो बे हिन्जावआ सोर बबेनि बेखौ जेबो मिथिया आरो बिसोरनि मोखांखौबो आं देखायनो गोसो गैया। जायखिया आं बेखौनो बुंनो सानो, जोंनि बर' आइजोफोरा मा जामारखो, दाखालिसो जाबाय नै बेंगालराव आरो दा जालायबाय नै मोनसे, मा जामारखो आसलथे? मानो आसलथे हिन्जाव मानसिफोरा बिदि गोजान गोजान जायगायाव गावनि हौवाजों थांफानानै ओरैबायदि गाज्रि खामानि जायो गुबुन हारिनि हौवाफोरजों? मानो बेबायदि आं जेबो हमना मोनला। ना बोथोरनिसो माया, ना संसारनिसो माया, ना हारिनिसो माया, बेखौ जेबो मिथिला। बेबायदिनो लुगैनानै थांखायो नामा बिसोरलाय, हौवाफोरजों थांफायो नामा खामानि मावनो तामिलनाडुफोराव बा बेंगलरफोराव, चेन्नाइआथ' तामिलनाडुखा, बेंगलरा कर्नाटका जाहैबाय। मुम्बाइफोराव थांफायो, फिसायफोरजों थांफायो, खामानि मावफागोन। ओमफ्राय आरो खामानि मावनायाव कम्पानियाव सोरबा सेंग्राफोरजों लाइन मारिगोन आरो लोगोसे बेखौ रुमाव लिंहरनानै पप जागोन, हमजागोन। मा बुस्थु बेलाय, माबायदि नोंसोरलाय? ओरैबायदि आसरित मानसिफोर थायो, मा होनबावनो आरोना लोगोफोर। दा बेखौ हिन्जावफोरखौल' दाय होनानै जाया, बे हौवाफोरनि माखासे दाय थागोन बेखौ आं सानो। हौवाफोरा गाहामै थाब्लाथाय हिन्जावफोराबो बिदि जानो हाया होननानै आं सानो, आरो गोबांफोरा बेखौ सानो जानांगौ। नाथाय माखासे हिन्जावफोरा बिदिनो दंखायो, हौवाया मोजां आब्रा थायो, नाथाय हौवाया बायहेरायाव थांबाथाय बेलेग हौवाखौ लाबोयो, रुमाव लाबोयो, पप जायो। माबायदि मानसि, आसरित, ओरैबायदि आसरित गाज्रि खामानि दै। पप माने गाज्रि खामानि बेखौ आं बुंनो साना, माखासेफोरा बुङो, नाथाय आं बेखौ आं बुंनो साना। आं जायखिजाया मोनसे इंगितजों देखायदों आरो ना। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? जोंनि बर' आइजोफोरा मा जामारखो? ना बिसोरनाव गियानानो गैया, ना मेलेमानो गैया, ना मा गैया, ना बिसोरनाव थारदोंसो गैया मेलेमनि? बेखौ नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय जुदि मिथिगौब्लाथाय। अब्ला जों दा सावरायगोन जाहैबा जोंनि बर'नि इउटुबार गुमा फाग्ला। बिथाङा बर' बिथांनियाव बा बिटिआर सोरखारनियाव ट्रेक्टर होगोन होननायखाय ट्रेक्टर बिदों, हालेवनो थाखाय, आबाद मावनो थाखाय ट्रेक्टर बिदों, ट्रेक्टर बायना हरनो थाखाय खावलायदों। माने लोगोफोर मैयानि भिडिअआवहाय आरोना, माने सिगाङावहाय प्रमद बाया माने ट्रेक्टर होगोन मा होगोन होननानै बुंनायखाय आं ट्रेक्टरखौ नांलायला होननानैहाय माने बेसर फोनो थाखाय 25-30 हाजारसो फैसा बिदोंमोन आरो। नाथाय हरासै बिथाङा, मानो होनना बुङोब्ला बिथाङा आंनि भिडिअखौ नुवाखै जानांगौ। नुबाबो माने गोगोम मानसिया कमेन्टआव बुंहरखादों आरो ना, आं शेयार खालामनानै हरबाय प्रमद बानि माबायावहाय होनदों, फेसबुकावहाय मायाव। नाथाय हरदोंब्लाबो बिथांमोना नायनो सम थायाबो जानो हागौ, बिदिनो जायो बयबो। ओमफ्राय दा बेजोंनो लोगोसे माने आं खावलायनो लुबैदों जे माने जोंहा बिराद प्रब्लेमाव थाखायो आरो कन्टिनिउ प्रब्लेमनि गेजेरजों सहायनानै थानो गोनां जायो। आरो फैसाखौथ' बिथाङा हराब्ला आङो दाहार लानानैबाबो गायखानांगोन। नाथाय दाहार लायोब्लाबो सुदानो गोगोमखा दानि जुगाव, आरो बे सुदखौ सुनांगौआबो मामुलि नङा। आरो बेसरा जायो जाया बेखौ इसोरनि सायावसै, जायाब्लाथ' गैला, जायोब्लाथ' जायोसै आरो। नाथाय फुरा हासार होनो हायोब्ला जाखायो आरो बेसरा, होनो हायाब्लाथ' गैला। ओमफ्राय दा बेखायनो आं खावलायो आरो, माने पाब्लिकफ्राबो सोरबाफोर हरबाय बायनो गोसोब्ला 10-20 थाखाफोर सोना हरनो हागोन, एसे एनै, माने थाइसे थाइनै थाइथामफोरजोंसो बुरजा जायोथ'। दा लोगोफोर माने जोंनि प्रमद बायाहाय आरोना, बिदि प्रेक्टिकेलावल' बुंनानै थिउरियाव जेबो खामानि गैयाबा बे पाब्लिकनि थाखाय जेबो खामानि जाहैनाय नङा होननानै आं लास्ट टाइमाव सानो आरो। दा बेखायनो प्रमद बाया नुसनबायदोंब्ला 25-30 हाजारसो फैसाखौ सोना हरबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय बेफोरबायदिया गिदिर बाथ्रा नङा। नोंथांमोना मोनसे स्किम जाबानो मेरला फैसा फैयो, आरो
5 सेकेन्ड 10 सेकेन्डआवनो मोनसे कन्ट्राक्चुवेलनि साइन होयोब्लानो बेफोरबायदि फैसाया एभेलेबेल फैयो आरो दा बेनि थाखायनो प्रमद भाइया नुसनबायदोंब्ला सोनानै हरबानो जाबाय एकाउन्ट नाम्बारबो होखानाय दंखायो आंनि भिडिअनि लिंकआव आरो माने डिसक्रिपसनाव दे बिदिबा लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मा बुंखो गुमा फाग्ला बिथाङा आरो लोगोसे जोंनि बे बर' आइजोफोर माखासे गासिखौबो नाखि आङो बिसोरनि पप' जानायखौ मान बावनो आरो लोगोफोर आरो लोगोसे नैबे बर' आइजो मैयाहाय गावथारजाबाय जायनि मुङानो जाहैबाय आन्धार बर' मेब्र'नि बिसि आन्धार बर' 65 बोसोर बैसोनिमोन बिसोरनि गामिया बैग्रिगुरि गामिनिमोननो चिरां जिल्ला आरो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय माने सिमनायाव थानाय जोबोद दुखुनांथाव जाथाय बियो आरो लोगोसे सासे बर' गथ'बो थैबावदों आरो दहाय फुङावसो बोखांनो मोनो जाहैबाय गोबां दुखुनांथाव जाथाय जागासिनो दं जोंनि बर'फोरनि गेजेराव दा माखासे भिडिअखौ आं देखायनो हानाय नङा बे जायबा हमजानाय बिसोरनि भिडिअखौ आं देखायनो हाखानाय नङा अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेनि सायाव माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव बुंहरबानो जाबाय गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि